गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय लोगोसेनो रादाबगिरि नोंथांमोननिसिमबो जोंनि शुटिंआव फैनानै खस्थ' खालामनानै रादाब लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा शुटिं लानाया जिहेतु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि रियेल लाइफआव सोलिबाय थानाय मोनसे ड्रामाटिक ट्रेजेडि गोसोआ खामग्लियो बे टाइटेलाव जोङो एलबाम लाबोदों। नाथाय बे एलबामखौ जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि दाजाथों होननानैसो लाबोनाय जादों आरो डिरेक्सनखौथ' आंनो होनाय जादों ओमफ्राय कनसेप्टखौ आगै हलिराम खेरखातारिया होदों लोगोसेनो सिंगाराबो बेनो। बे मिउजिक भिडिअ'आवथ' आं जनाय जयपुर गामि गोलैयो खोमा ना बिनि महिमा खाख्लारि आरो हिर'आ सुमापारा गामिनि कमलेश्वर बसुमतारी बिसोरो फाव खालामदों आरो मिउजिकखौ आगै हलिराम खेरखातारियानो गावनो होदों। लिरिक्सआबो बिनिनो आगैनिनो टिउनाबो बिनिनो। स्टुडिअ'निया सिमेन्ट सापरि अलंबार सिमेन्ट सापरि स्टुडिअ' ओमफ्राय एरेन्जखौबो बिरदावसा बर'आ खालामदों। आंखौ बे मिउजिक भिडिअ'आव मदद होगिरिफोरा आगै बिरन बसुमतारी रनजित बसुमतारी उमेश गयारी लोगोसेनो आर्टिस्ट धीरेन नार्जारी महिमा खाख्लारि कमलेश्वर बसुमतारी आरो न' खाथिनिबो गोबां आंखौ बिब्दिनो जानाय लोंनायाव मदद खालामनानै होयो। आं आनै जायो आरो आनै कनेश्वरी बसुमतारी मामा अनिल बसुमतारी बुहुत सापर्ट होयो आंखौ। लोगोसेनो रमिला बसुमतारीयाबो आंनि मिउजिक भिडिअ आरो शुटिंफोर जायोबा बिदिनो सापर्ट होफैबाय थायो केयार खालामनानै। लोगोसेनो फुलुन्थि बसुमतारी बिथांजोआबो आंखौ सापर्ट होयो। बेयाव केमेरा हिसाबै केमेरायाव आंखौ दा मदद होफैदों मामु ब्रह्म बिथाङा सिलिनि। स' आं सर्ट मुभिफोर खालामबाबो मामु ब्रह्म आगैखौनो लेंहरनाय जायो आरो बिथांनिसिम आं साबायखर बावहरनो सानो जे आगैया आंनि बे भिडिअफोराव आंखौ मदद होफैनायनि थाखाय आं माने गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो साबायखर। लोगोसेनो आं आसा खालामो आगैया माने आंखौ इयुनावबो बिब्दिनो मदद होलांबाय थागोनखौ। मिउजिक भिडिअआथ' ड्रामाटिक जेनेबा बै सेंग्रा सिख्लाफोरा बिब्दिनो सोरबा सासेखौ गोसोथोनानै सोरबा सासेखौ ब्रेकआप होयो माने हार्ट फिल खालामो आरो सासेखौ चिटार खालामो बेफोरबायदि सोलिबाय थायोना नङा होमबा बेखौ माने जों सेंग्रा सिख्लाफोरखौ जानाङाथों होननानै माने लाबोनाय जादों आरो। बे मिउजिक भिडिअखौ सानबैसोनि गेजेराव रिलिज होनो सानदों? रिलिज होनायखौथ' डेटखौ होथ'नो हानाय नंला बायदि मोनदों खिन्थु दा शुटिंआ दिनैनिफ्राय स्टार्ट जादों गाबोन सानसे लाबावगोन। दिनै गिबि आरो गिबि दिनै सोर सोर एक्टिं खालामदोंमोन? एक्टिंआव दिनै महिमा खाख्लारि एक्ट्रिस हिर' कमलेश्वर बसुमतारी आरो साइड हिर'आव धीरेन नार्जारिखौ लानाय जादों आरो। प्रजेक्टआवथ' बिब्दिनो आंनि मुभि चेनेल गोदान खुलिनायावनो जोङो फार्स्ट सर्ट मुभिखौ हेगारनाय जादों। बिनि उनाव मिउजिक भिडिअ मोनसे लाबोदों आरो प्रबिना डिरेक्सन होनाय आगै रैमालि बड' बैसागो एलबाम। आरो मा प्रजेक्टआव खामानि मावदों नोंथाङा? आं सानजारि फिल्म प्रडाक्सनाव रांखिनि बिबोनाङाव डिरेक्सन होनो मोन्दोंमोन आरो खामानि मावनो मोन्दोंमोन। ओमफ्राय बिबि फिल्म प्रडाक्सनावबो बेनो नामा खाफालनि लिरनाय सर्ट मुभि आरो सर्ट मुभियाव डिरेक्सन होनो मोन्दोंमोन आरो। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव रिलिज खालामनाय जागोन हेगारनाय जागोन? बे दा दिनै लानाय शुटिं मिउजिक भिडिअखौ आंनि आरएस प्रडाक्सनाव रिलिज होनाय जागोन आरो। दा रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा माबाफोर खावलायनो सानो नामा? रायजो राजाफोरनिफ्राय आसा खालामो रायजो राजाया आंनि चेनेलखौ सापर्ट होगोन आरो नायलांगोन बयबो आरो नायनानै मोजांखौनो मोनगोन। आइ अल्स' हप कि रायजो राजाफोरा आंनि सायाव गाज्रि कमेन्ट हरबाबो आं जेबो साना मानोना बर' हारिनि हारिमुखौ फोथांनो थाखायसो आङो नाजादों नालाय
स' नाजानायाव गासिबो बर' हारिखौनो आङो माने रायजो राजाफोरखौनो माने सापर्ट होजानो लुगैयो आरो उनावथ' आङो प्लानिंखौ लादों मुभि बहननायनि फुल मुभि बहननायनि नाजानोसै मा जायो नेक्स्ट इयाराव फुल मुभिखौ लागोन होननानै थांखि लादोंमोन नाथाय सिटुवेसना मा जायो बेखौ बुंथ'नो हाला सिटुवेसननि सायाव हेगारना होबाय आरो दाथ' लकडाउनबो सोलिबाय दं नालाय बुंथ'नो हाया